हाग्रामा महिलाया जेखौ बुंदों बे थिग जायाखै आरो प्रमद बर' जा EM गासै चिफ BTC चिफ बिथांमोन बुंदों सोरबा हाग्रामायानो जा प्रमदानो जा एखे दाइसनि मानसि होनना बुंगोन जों मानोना गोबां खोथा दं नैबेयाव भितरिया खोथा हे गाइस वेलकाम टु माय चेनेल नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय स' जोबोद गोजोनदों आदै दावराव देख्रेब नोंनि खोथायाव फार्स्ट गिबि खेब नैबिदि बाथ्रा खोनानानै जोबोद गोजोननाय मोनदों गोसोखौ स' हाइकर्टआ जिखुनु अर्डारानो होआथों मानो नैबे खामानिखौ मावखागोनखा हाइकर्टआ आरो हाइकर्टआ रावनिबो बाथ्रा खोनासङा स' बर'फोरखौनो जोंनि बर'फोरखौनो चिराङाव ओरैबायदि आलाय सिलाय एभेक्सन खालामनो हादोंबा बे बांगाल जंगालालाय मा एभेक्सन खालामनो हायै मा बाथ्रा दं नैबेयाव आरो हेंथा होनो मा दरखार बा कास्टम बसुमतारी आदा नोंथ' बा एबसुमोन एबसुनि समाव जि वार्कार हिसाबै खामानि मावलांदों मोजां खामानि नैबायदिनो मावनो नाजा बा बेना बेंगलिफोराबोलायनो समान समान अधिकार दंलायनो बर'फोरजों बा देनजार नोंबो कास्टमा दा बारा गोख्रै खारनो नाङा गालिना गोलैयो नै मैया दाख्लैसो BPFआव जयेन जानानै ओरैबायदि गिदिर गिदिर बाथ्रा बुंदों कास्टमा दा स' मोजां मोनाखै आरो आंथ' नैबे फंसे बाथ्रा बुंनो नागिरो दै जाय बर' हारिनि खामानिखौ मोजां स्रिद्दि मावलांजोबगोन नैबेखौसो गल जोसनगोन नैबेखौसो आङो साबास होनगोन देरहासारनाय उथ्रिसारनाय होनगोन सोरबा UPPLनि जानानै बुङाखै आङो रावनिबो BPFनि तरफनि जानानै आङो बे बाथ्राखौ बुङाखै खिन्थु आङो रावनिबो वान साइड नङा BPFनिबो नङा UPPLनिबो नङा नैबे बाथ्राखौ आङो थोंजों डाइरेक्टनो बुंदों जाय गल जोसननो हागोन बर' हारिनि बर' समाजनि खामानिफोरखौ पुरा स्ट्रिटदि मावलांजोबनो हागोन नैबे मानसिखौसो आङो साबायस होनगोन दिलजों आरो गासैबो बर' हारियानो मोजां मोनगोन साबायस होनगोन स' नैबेदि गिदिर गिदिर लेक्सार मारिना जेबो लाब गैया जेबो मुलाम्फा गैया खामानिखौ मावना दिन्थिफुं गावजों गाव एना एनि जालायनानै जेबो लाब गैया नों UPPL नों BPF नों आबसु होनलायनानै खुनु लाब गैया जेबो मुलाम्फा गैया मानोना बर' हारिया खहासो दं नैबेयाव नैबिदि एगेन्स्ट प्रटेक्सन जालायबाय थाबा जेबो मुलाम्फा जाया बर' हारिया जाहाथे गाहायावसो थांगोन स' गुरै खावलायो जिखुनु दल संगठननि जायाथों मानो बर'नि खामानिखौ मोजाङै मावलांबाय थागोन नैखौनो आङो हास्थायो स' नायलांबाय थादो दावराव देख्रेब आदैया मा भाषण होदों मा लेक्सार होदों स' मोननैसो मेन उद्देश्यफोरखौबो बुंदों आरो सार फेरेंग्रा नैबेनि सायावबो मोननैसो बाथ्रा बुंदों दावराव देख्रेब सारा स' खोनासंलांबाय थादो अब्ला भिडिअखौ नाथाय थांनाय बावैसो सानसें गुवाहाटी हाइकर्टआ एभेक्सन खालामनांगौ होननानै जे नटिस जारि खालामबाय बेखौ लानानै BTCआव मोनसे दुं हाव बारहावा बारगासिनो दङ हाग्रामा महिलारिया बिथाङा बुंदों एभेक्सन खालामहोआ प्रमद बर'आ बुंदों हाइकर्टनि अर्डारखौ मानिनांगौ बे बिथिङाव नोंथांमोननि रिएक्सना मा फोरमायगोन सार जोबोद मोजां कुइसन बियो टाइमलि कुइसन आरो बेखौ जों बयबो मिथिनांगौ आरो जों हा हुनि सोमोन्दै जोंहा गोबां दायित्व दं हिसाबै जों हा हुनि खोथाखौनो लानानै मावबाय थादों हिसाबै जोंहा बुंनांगौ दायित्व दं आं गिबियावनो अनारेबल गुवाहाटी हाइकर्टआ जे प्रद्युत बरा जे केस होबाय ट्राइबेल बेल्टनिफ्राय ओंखारनांगौ होननानै बेयाव बेल्ट ब्लकनिफ्राय ओंखारनांगौनि जायनाखि अर्डार होबाय बे अर्डारखौ आं बरायो आरो जों बेखौ आगोलाव बरायखादों आरो जोङो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि थाखाय जों बेसेबांबा गोबावनिफ्राय जों खामानि मावबाय थादों 2009निफ्रायनो जोङो बेल्ट ब्लकनिफ्राय जेसेबां इलिगेल इनक्रुजार्स दं बेखौ ओंखारनांगौ होननानै जोङो खामानि मावबाय थादों आरो बे मावनाय हिसाबै जोङो 2014आव जोङो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि अफिसनिफ्रायबो बिथोन हरदों जेसेबां इलिगेलि ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हाबनानै दङ बिसोरखौ एभिक्सन खालामनांगौ आरो एस पार ल' बिसोरखौ ओंखारनानै ट्राइबेलनि हाखौ ट्राइबेलनो रानना होफिननांगौ होनना बिदि बिथोन हरदों बेखौ लानानै जों गोरायैनो जों नांबाय थादों जोङो आन्दलन खालामदों बे समाव हाग्रामा महिलारिनि BTCनि सरकारमोन बे समाव जों खोब नांदों आरो इभेन आङो हारिनि खामानि मावनो होननानै BPF हान्जानिफ्रायबो आङो ट्रेजारार बिबांखौ गारनानै आं ओंखारबोदों दा गथिखे जोंनि मावनाया 2009निफ्रायनो जोङो गोख्रोङै नांथाबबोदों बेल्ट ब्लकनि सायाव ओमफ्राय जोङो नाङै नै आरोबाव जोंहा हाइकर्टनिफ्राय जे अर्डार मोनबावबाय बेल्ट ब्लकनिफ्राय ओंखारनायनि बेबो जोंनि थाखाय गिदिर मोनसे जोंनि देरहानाय बे जोंनि गिदिर मोनसे मोजां बाथ्रा आरो बे बर' हारिनिनो मोजां बाथ्रा बे जोंनि आफादनिल' मोजां नङा बियो बर' हारिनि मोजां बाथ्रा आरो जों बे सुजुगखौ जों लानांगौ दिनै जिहेतु अनारेबल हाइकर्टआनो बिथोन होबाय जेब्ला बे ब्लकनिफ्राय जेसेबां इलिगेल हाबनानै दं ओंखारनांगौ होननानै बे जोंनि थाखाय बे गिदिर सुजुग जों बे सुजुगखौ लानांगौ आरो बेनि थाखाय जोंनि बयबो आफादफ्रा
बेयाव जों गावजों गाव मोनसा मोनलायनाय गाज्रि मोनलायनाय बेखौ दोनथ'नानै हिंसा हिंसि बेखौ दोनथ'लायनानै ज' जालायनानै बेलगावनिफ्राय जे इलिगेल इनक्ल'जार दं बेखौ ओंखारनांगौ होननानैसो जों दा मावलायनांगौ जों बेखौ आगोलावनो आपिल खालामदों आगोलाव बुंबोदों आरो दाबो बुङो जोङो ज' जानानै माव आरो जोंनि हा हुआनो जोंनि भबिष्यत जोंनि हा हुआ रैखाथि गैयाब्ला जाथिया रैखाथि थाया एक नम्बर हा हु आरो जों गोरिब गुन्द्रा जाथि बे गोरिब गुन्द्रा बर' जाथिया 99% बुंनो थांब्ला ओमफ्राय आबादारि आरो बे आबादारि जाथिनो हाया जुदि रैखाथि गैयाब्ला जों बहा थानो बेखायनो जोङो हाखौ जों रैखाथि नांगौ भुटाननि थाखाय हाइकर्टआ जों जुदि अर्डार होबायब्ला बेखौ जों फरायनांगौ आरो जों बेखौ मावफुंनांगौ फारसेथिं हाग्रामा महिलारिया एबेक्सन खालामनो होआ होनना बुंदों बेनि सायाव नोंथाङा हाग्रामा महिलारिया बे बुंदों बियो माने एबेक्सन खालामना ओंखारनाङा होनना बुंदों बे मोजां बाथ्रा जायाखै जों बेखौ सापर्ट खालामा आरो बे बुंनायजों हाग्रामा महिलारि बुंनायजों हाइकर्टनि अर्डारा उल्थ' जाया हाइकर्टआ जा अर्डार होबाय बे अर्डारा थागोन बेखौ लानानै बे बुंनाया जेबो खामानि होआ बे माथ्र गावनि राजनिथि लाबा लाबोनो थाखाय बुंदों बियो बेजों खथि जाया दा बे बुंनायजों गावहा गाज्रि मोनजादों रायजोफ्रा गाज्रि मोनो बोराबगोन बेखौ दा बेल' जादों दा बिनि बादैबो जोंहा मोनसे बाथ्रा जादों थांनाय बाराव अक्ट'बर मासाव जों जेब्ला आन्दलन खालामो धरना होयो बे समाव जोंना फेरेंगा बसुमतारी EMआ जोंखौ बिराद बोराबदों रायदों बे बेलगाव ओंखारनांगौ होननायखौ बे बिथाङा माने रं भाबैसो बुंदों बिथाङा बे दावराव देख्रेब नाजारिया बांगाल होखारनो हादों होनना बुंदों आरो प्रभ बर' थासान्दि समाव जों सासेबो बांगाल होखारा बेलगावनिफ्राय जों सासेबो अनाथारबो होखारा होनना बिथाङा गोख्रों भाबै बुंदों बेबायदि बुंनायफ्रा खोब अननाय बिदि बुंनाङा बे थिग जायाखै दा हाइकर्टआ अर्डार होबाय जेब्ला बेखौ मावफुंनांगौसो दा फेरेंगा जेखौ बुंदों बेबो थिग जायाखै दा माने हाग्रामा महिलारिया जेखौ बुंदों बे थिग जायाखै आरो प्रमद बर' जा EM दा सोरै चिफ BTC चिफ बिथाङाबो बुंदों जे दावराव देख्रेब नाजारिया दरसे हा माने उद्धार खालामगो बुंना हो ओरैनो बुङो माने होखारनो गोसो गैया दा जों बेखौ नुबाय रावबो मानसियानो होखारनो गोसो गैया ट्राइबेल ओमफ्राय बयबो बे बांगालफोरखौ लानानै बोरै फुस्लायनो हायो बेखौ नायगासिनो दङ बोरैहाय बिसोरनि माने भटखौ जोङो बोरै मोननो हायो बेखौ नायनानै दिनै होखारनो नागिराखै दा जों बेखौ नुगासिनो दं दा हाइकर्टनि अर्डार बेखौ मावफुंनांगोन बारग'आ दा दायथ'आ मा हाग्रामाया बुंनायाथ' राजनिथि भाबै बे सुजुग लानो थाखाय बुंबाय बियो गावहा दा खिन्थु दायथ'आ बांसिन जाबाय मा BTC सरकारनि सायाव दा सरकारावसो दङ खमथावसो दं बिसोर होखारनांगौ दा बिसोर होखारनो हाखारा दा बिसोरो हाग्रामा बादि बुंनानैथ' बिसोर गनाय नङा हाग्रामाथ' बुंनानै बे माने बारग'नो नागिरबाय बियो दा खिन्थु बिसोरथ' बारग'नाय नङा बिसोर मावथारनांगोन दा जों नुदों आं दाखालि माबाखौ नुबाय आरोबाव आं नायदों इउटुबाव हाग्रामा महिलारि बुंनायनि रिएक्सनाव दा बिनि बुंनायखौ साबजायाखै बेखौ देखायफैनांगौमोन दा इउपिपिएल मानसियाबो बेखौ माने काउन्टार होनांगौमोन मानो बिदि बुंखो बे थिग जायाखै गाज्रि जादों बेखौ बुंनांगौमोन खिन्थु बिदि रावखौ जों बुंनाय नुवाखै आरोखि इभेन एबसुआव बुंफैनांगौमोन बिदि मानो बुंखो रावबो बुङाखै एबसुआव बुंफैयाखै दा बिसोरबो जाहाथे बांगाला जोंखौ गाज्रि मोना बिसोर दंसोराबो बे सिन्थादार आरोखि बेखौ बिसोरबो सानो आरो इउपिपिएलबो सानो जाहाथे बांगाला जोंखौ गाज्रि मोना दा हाग्रामाया बुंबाय हाग्रामासो माथो हनै बांगाल गैया नांबाय जेब्ला बेथ' माथो भटआ बिसोरनि मोनजोबथारसिगोन बेखायनो भटआ बेजों थांजोबथारगोन बेखौ गिनानै मा जाखो नै दाखालि आं नुबाय फेरेंगा जोंहा EMआ बांगाल लोगो लालायनानै ज' बुंफैबाय दानिया ज' लोगो लानानै माने हाग्रामाखौथ' दाय होआखिसै बियो हाग्रामाया होखारा होनना बुंदों बेखौ जों मानिया जेरैबाबो जों होखारगोन बेखौसो बुंनांगौमोन बियो खिन्थु बे बिदि बुङाखिसै हाइकर्टआ अर्डार होबाय जों बेखौ मावफुंथारगोन बेखौ बुंनांगौमोन बेखौ बुङाखिसै बेखौ बुङाबालाय मा बुंखो बे दाना गोदाव सोराव अग्रं माबा 2008आव माने बांगाल होनायाव सोर दंमोन सिबा माने हाग्रामानो दंमोन होनलाबाय 2012आव बांगाल होब्ला सोर दंमोन सिबाथ' हाग्रामानो दंमोन ओरै होनलाबाय दुर्भाग्य बिदि खोथाखौ मानो बुंनानै गावजों गाव जाथि गेजेराव माने इलु इला गेसाव गोफोन लाबोनो फाले 2008आव 2012आव जानाखि बांगाल बर' दावराव जादों बे दावराव दावसि जानाय समनि जानाखि रिपर्ट बेखौ नाय CBI रिपर्टआव रोखा बुंदों बेयाव मुसा बांगालफोरनि माने माबा दङ जरित दङ बिसोरनो खिलन्जिया मानसिफोरखौ बर'फोरखौ ट्राइबेलफोरखौ होदों होननानैसो लिरनाय दं दा दिनै फेरेंगा बिनि खोथाखौ मानो बुङो फालाय बुंना मोना आरो 2014नि खोथा बुंबाय आरोबाव 2014आव सावथाल बर' दावराव जानायाव हाग्रामा महिलारियानो माने माबानि EM दंमोन होनना बुंबाय एथ' लासिं लाजिनांगौ फेरेंगायाथ' बे लाजिनानै थैनाया मोजां बियो दा नुना नुवाखै बेलाय 2014आव जानाखि माने माबा जादों रायट जादों माने सावथाल बर' जादों बे रायटनि केसाव नों नाय मेक्सिमाम माने माबाखौ हमदों NDP मानसिखौ हमदों आरो NDP मानसिखौ NIA खर'आव लांदों NIA खर'आव लांदों पानिशमेन्ट होदों सोरबा 10 बोसोर सोरबा 15 बोसोर सोरबा 20 बोसोर सोरबा लाइफ लं जादों सोरबा माने डेथ सेन्टेन्स जादों बे रोखोम बिसारि जादों NDP मानसिया रावबोथ' BLT मानसि जायाखै रावबोथ' हाग्रामा मानसियाथ' रावबो बेयाव माने माबा जायाखै रावहाबो
दा गथे जादोंब्ला इन्डिपेन्डेन्ट मानसिया जादों दा बे लाजिनांगौ डिपेन्ड बर'आ बिदि बुंलाबाय सोरै बे माबा बुंनाया मा होनो फेरेंगा बुंनाया लाजिनांगौमोन बियो बिदि बुंलानो नाङामोन दा भिक्टिमा जादों सोर जोंखौ बे केसाव सोरखौ इमप्लिकेट खालामदों होनब्ला माने बांगाल माने माबा होनायाव सावथाल होनायाव एनडिपिखौ जरित खालामना होदों आरोखि दा बे हिसाबै बिदि खोथाखौ बुंनाया थिग जायाखै दा जों नुबाय दा बांगालफोरखौ जेरै सोरखौबा बेलबंनिफ्राय होखारनाय बाथ्रा रावहाबो गैया सिन्था खालामाखै दा जों दुखु खालामो आरो जोंनि बाथ्रा बे नङा जे जों सोरबा बांगाल सोरबा होनांगौ सोरखौबा अबेबा पार्टिकुलार जाथिखौ होनांगौ बे बाथ्रा नङा जायफ्रा इलिगेल बेलबंआव थानो मोना जाय इलिगेल जाथि थानोनिफ्राय थाफैदों बेखौसो होखारफिनदों ट्राइबेल माने गुवाहाटि हाइकर्टआ ट्राइबेल बेलबंखौ होखारफिनदों आरो जोंनाबो दाबिया बेनो ट्राइबेल बेलबंआव जेसेबां इलिगेल हाबनानै दंफैयो इलिगेल इनक्लुड जादों बेयाव जाथि बोरोन खुनु धोरोमनि बाथ्रा गैया बिसोर होखारनांगौ होनना जों बुंदों आरो जायफ्रा थानो मोनो थाबाय थाथों जुगे जुगे थाथों जायफ्रा थानो मोनो बिसोरो अनलायनानै थागोन जोङो मिला मिसा जानानै थागोन